मेथाइ नंगौना नङा दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरा महर मोजांफोरा आरो साख्रियालफोरा बुकिं गासिबो नङा होमबा खालि गैखाया नागिरबाबो मोना सेंग्राफोरा साख्रियाल सिख्ला नागिरब्लाबो दानि जुगाव मोननाय नंला आरो सिख्लाफोराबो साख्रियाल सेंग्रा नागिरनानै मोननाय नंला खिन्थु बुंनो सानदों साख्रियाल' जाहोआ नङा होमबा साख्रियाल' जाहोआ बिजनेसआबो जाहोयो नंगौना नङा बिजनेसआसो बारा माहाजोन खालामो नंगौना नङा आब'मोन नंगौ दे साख्रि मावनो गोसो जाग्राफोरा साख्रि मावगोन आरो बिजनेस मावनो गोसो जाग्राफोरा बिजनेस मावनानै माहाजोन जागोन नङा होमबा दे खनो लानि खोल